बरमायाव फैनानै आं मिथिफैदों जे जोंनि सानै सासे फंबाय आरो सासे बिनानाव सानै स्टुडेन्टआ आईआईटी पीजी पोस्ट ग्रेजुएशन कर्सनि थाखाय आरो सानैनियाबो केमिस्ट्रि डिपार्टमेन्ट बिसोरो एडमिशननि थाखाय माने मोननो हादों बा बिसोरो साक्सेसफुली मोननै आईआईटीआव सेलेक्शन जादों आरो बे खौरांखौ मोननानै गोजोननाय मोनदों आरो एसे सम बेयाव बिथांमोनखौ खबर लानो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो बिथां सानैनिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोननाय आरो हामलायनायखौ जोङो बावदों जाहाथे इयुननि जिखिनि कर्स दङ बा जि साबजेक्टखौ लानानै बिथांमोना गावबा गावनि जि गल बा टारगेटखौ लानानै फरायबाय थादों बेयाव साक्सेसफुली जाहाथे कमप्लिट खालामनो हायो आरो मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिजिं थाबाय आसा खालामदों जे बर' फरायसा फरायसुलिफ्रा गोबांथार जायगायाव मेन्सनियानो जा बा जि इन्जिनियारिं कर्सनि थाखाय आरो आसामाव जानाय माखासे माने इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि थाखाय बोसोरफ्रोमबो बिथांमोना एप्लाइ खालामो बा एन्ट्रेन्सआव जिरायो आरो पोस्ट ग्रेजुएशननि थाखायबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्टेट इउनिभार्सिटि बा आईआईटीफ्राव बयबो एन्ट्रेन्सनि थाखाय बिसोरो एप्लाइ खालामो बा एन्ट्रेन्सआव क्वालिफाइ जायो आरो क्वालिफाइ जानायनि उनाव गुबुन बोसोराव जेरैबायदि दङमोन आथिखालाव बांसिन बिबांनि जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां इनस्टिट्यूटआव सिलेक्शन जानायखौ जों नुनो मोन्दों एन्ट्रेन्सआव क्वालिफाइ जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा बिबान दङ जिहेतु जों एजुकेशनखौ मोनसे मेन एजेन्डा लानानै खामानि मावबाय थादों मिशन हिसाबै जोङो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिनियाव जोंनि दखरा जिल्ला आरो मिरुआबो जेब्लानो सम मोनो जों भिजिट खालामदों सावरायदों आरो दिनै बेयाव फैनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों मिजिंथियो जोङो जोंनि बांसिन फरायसाफ्रा साक्सेसफुली बांसिन इनस्टिट्यूटफ्राव जायगा आवग्रिनो हागोन आरो जों बेखौनो मिजिंथियो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो एनकारेज खालामो जों मटिभेसन खालामो जे जोंनि बांसिन फरायसा फरायसुलिफ्रा क्वालिटि इडुकेसन लानानै बर' मिडियामाव फरायनाय बा गुबुन मिडियामाव फरायनाय जों जाहाथे मोजां मोनसे स्टेटासखौ आवग्रिनो हायो बा जोङो जायगा आवग्रिनो हायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे इनिसियेटिभा कन्टिनिउ थागोन आरो दिनै जुलि माइनाव आरो लोगोसे मिदुल बर' सानैनोबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों थेंक्स गिभिं बिथांमोननो होदों आरो बिथांमोननि साक्सेसफुल ब्राइट फिउचारनि थाखाय जोङो आनान गसाइनाव आर'ज गाबदों। आच्चा आथिखालाव लकडाउन सोलिगासिनो दङ लकडाउननि थाखायनो सोरखारि बा बेसरकारिफोराव अनलाइन जिथु माने स्टाडि बा क्लासा सोलिगासिनो दङ नाथाय बेनि गेजेरावनो जोंना बर'फोरनि गेजेरावबो अनलाइन जिथु क्लासनि खायसे माबा माबि जेंनानि थाखाय स्टुडेन्टफोरा जिउ खोमानोबो गोनां जादों अब्ला नोंथाङा दिनैनि नैबे बेलायाव अनलाइन जिथु क्लासखौ नोंथाङा सापर्ट खालामगोन ना खालामो ना अनलाइन क्लासा 100% साक्सेसफुल नङा जोंहा चिरांनि सासे फरायसा क्लास 10नि टेलेन्टेड स्टुडेन्ट सुबुंसार नार्जारि बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लादों एन्ड्रइड बा स्मार्टफन मोनैनि थाखाय आरो बिथाङा क्लासाव टपमोन मोजां स्टुडेन्टमोन जोङो दुखु नांदों बिथांनि न'खराव दाख्लै जोङो फिजिकेलि भिजिट खालामदों बे मोनसे इनिसियेटिभ गभर्नमेन्टनि जे फरायसाफोरनो हमवर्क होनांगौ खामानि होनांगौ नङाबा फरायसाफोरा जुदि गार्जेना जोथोन लायाबा फरायसायाबो फरायाबा बे 3 मान्थ बेयो माने गावनि टेक्सटबुकनि जानगाराव थागोन दा बेखायनो बेयो मोनसे गभर्नमेन्टनि इनिसियेटिभ खिन्थु बियो 100% साक्सेसफुल नङा आरो बेखायनो जोङो गभर्नमेन्टखौ खावलायदों जे हम एसाइनमेन्ट हरनो हायो बा नोङो जायफोरनो नोङो अनलाइन हरनो हायाखै बिथांमोनखौ लेंहरनानै अफलाइनावनो माखासे एसाइनमेन्ट होनो हायो आरो बेयाव फोरोंगिरिफोरनि मेजर रल दङ जोङो खावलायदों आसाम सरकारखौ डिपार्टमेन्टखौ एजुकेशन डिपार्टमेन्टखौ खुनु कारनाव अनलाइन एग्जाम जानाङा अनलाइन एसाइनमेन्ट हरनो हायो खिन्थु जोंनि बांसिन दुखिया गोरिब गुन्द्रानि गार्जेनफोरनियाव मबाइल बायनो फैसा गैया जिहेतु बिसोरो ओंखाम बोथिसेनि थाखायनो हाजिरा मावनाङो थेला नारनाङो मैगं फाननाङो रिक्सा नारनाङो दा बेबायदि समाव नोङो मबाइल स्मार्टफन बायनांगौआ माने गोरलै बाथ्रा नङा दा बेखायनो बैबायदि स्टुडेन्टफोरनियाव जायफोर टेलेन्टेड बा जायफोर नर्मेल स्टुडेन्ट बिसोरनि मेन्टेलि मोनसे हेरेसमेन्ट जायो आरो बेयावनो बिसोरो अल्टारनेटिभ लामा हिसाबै बिखौ माने नागिरनानै लायो दा सुइसाइडआ माने बियो मोनसे
सलुसन नङा आरो सुइसाइड खालामनायखौ जों मालाबाबो इनकारेज खालाया जोङो गार्जेन स्टुडेन्ट बयबो जोथोन लानांगोन बयबो केयारफुल जानांगोन सरकाराबो जोथोन लानांगोन आरो बेखायनो अनलाइन क्लासनि नामाव जाहाथे जोङो हेरेसमेन्ट खालामा अनलाइन एग्जाम खुंनाय अनलाइन क्लास खालामनाय भेरि केयारफुल जानांगोन आरो बेयाव जायफोर स्टुडेन्टआ बे सुबिदाखौ मोनाखै नेटवर्क गैया नोङो स्मार्टफन गैया बिसोरनि थाखाय अफलाइनबाबो एसाइनमेन्ट हो आरो बेखौ भेरि केयारफुल जानांगोन खारन जों एनादार आरो सुबुंसार नार्जारि बायदि जों खोमाना लानो गोसो गैया आरो बेबायदि जुदि सिटुएसन जायोब्ला जोङो डिपार्टमेन्टेलि जायफोरा माने बेफोरखौ केयार खालामाबासिनो खालामदों जोंनि सासे फरायसाया जिउ गोमादों बिनि थाखाय जोङो माखासे लिगेल खामानि मावनोबो प्रयजन जागोन दा बेखायनो जोङो जायफोर इन्सपेक्टर अफ स्कुल बा डिपार्टमेन्ट आरो सरकारखौ जों खावलायदों केरेलायावबो बेबायदिनो स्टुडेन्टआ सुइसाइड जानानै थैदोंमोन टटेल केरेला स्टेटआनो केरेला गभर्नमेन्टआनो नैबे अनलाइन क्लास आरो एग्जामखौ बिसोरो बन्द' खालामदों दा बेखायनो बेखौ नायनांगोन शिबसागरावबो बेबायदि थैनायनि इनसिडेन्ट दङ गुबुन गुबुन जायगायाव इनसिडेन्ट दङ आसाम सरकारा बिनि सायाव इनिसियेटिभ लागोन आरो बिटिसिनि जि एजुकेशन डिपार्टमेन्ट दङ रायजोपाल सासन सोलिनानै दङ एडमिनिस्ट्रेटिभ प्रिन्सिपाल सेक्रेटारि निस्सय बिसोरो बिनि सायाव लागोन जों बिथांमोननोबो मोनसे लेटार होदों दा बेखाय जों मिजिंथियो जे उनाव रावनिबो जिउआ जाहाथे खहा जाया जों दासिम मोन्थिनायाव जों सानै माने बेखौ जेनेबा क्लियार खालामबाय होननानै जों मोन्थिबाय नाथाय बे अल आसामाव बर'फोरा साबेसेसो जादों माबाफोर गम मोनदों ना दायो नेसन वाइड जिहेतु लकडाउन जानानै आनलक दायो खुलिफिनबाय आरो बिनि थाखाय इडुकेसनेल इन्सटिटिउसनफ्रा बांसिनानो दिनै क्ल'ज डाउन जानानै दङ दा बे बेलायाव माखासे इउनिभार्सिटि बा आइआइटि बा स्टेट इउनिभार्सिटियानो जा बे एन्ट्रेन्सफोरा दासिमबो जायाखै जायफोरा अनलाइन एन्ट्रेन्स खालामदों बा अनलाइन काउन्सिलिं खालामदों बेफोरनि सेलेक्सन लिस्टफ्रा फैबाय किन्तु गोबांथार लिस्टफ्रा फैनो दंबावो वाइरास माने नोङो सिबिएसइ आरो आइसिएसइनि रिजाल्टफ्रा माने 10 आरो 12नि रिजाल्टफ्रा दासिमबो ओंखाराखै दा स्टेट बोर्डनि रिजाल्टफ्रा ओंखारबाय आसामावबो जेनेबा 10 आरो 12नि ओंखारबाय दा बेखायनो बे बिथिङाव डिटेल लिस्ट बा डिटेल जिखिनि डेटाया फैनो दंबावो दा बेखायनो जों मिजिंथिदों जे उनाव जायफोर एन्ट्रेन्स जानो गोनां दङ बा जिफोर एन्ट्रेन्सनि रिजाल्टफ्रा फैगोन निस्सय पजिटिभलि फैगोन आरो बर' फरायसा फरायसुलिनि ब्राइट फिउचारा जेब्लाबो साक्सेसफुलि जागोन होननानै जों मिजिंथियो दा बेखायनो बेखिनिखौ जों आसा खालामबाय थांनाय बोसोरनिजों देग्लायनिजों जुदि रुजुयोब्ला मा डिफारेन्सखौ नुहुरो ना बोसोरफ्रोमबो बिनि नाम्बारा इनक्रिजिं आरो जोङो जेब्लाबो डिक्रिजिङाव गैया मेट्रिकनि रिजाल्टआबो बा हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआबो जि पार्सेन्टेजनिफ्राय लानानै बिनि माने क्वान्टिटि आरो क्वालिटि गासैबो इनक्रिजिं मोडआव दङ आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा जोबोद खस्थ' खालामो आरो गार्जेनफ्राबो खोब केयारफुलि सिनसियारलि जोथोन लायो आरो हार्डवर्कनि बे फिथाइ होननानै आं सानो गार्जेननि मदद गार्जेननि हेफाजाब आरो स्टुडेन्टफ्रा जेसेबां हार्डवर्क खालामदों बिथांमोना मोजां फिथाइ मोनदों आरो आं बेखौनो खावलायगोन बर' फरायसा फरायसुलिफ्रा जोङो जानला मानला साना लाबासिनो बा जोङो गोदाव सोराव जायाब्लासिनो बा एमलेस जोङो सानाबासिनो आथिखालाव नोङो इन्टारनेट बा नोङो फेसबुक ससियेल मिडियानि जि मोनसे अभारअल मोनसे माने डमिनेसन बेयाव जोङो बिनिफ्राय बेसेबां फिथाइ लानो हायो बा बेखौ जों फेसिलिटि हिसाबै जेसेबां बाहायनो हायो जों बेखौसो नायनांगौ वाइरास जोंनि स्टुडेन्टफ्रा मबाइलजों फेसबुकजों वाट्सएपजों बा ससियेल मिडियायाव बेस्थ' थानानै सम हगारनाय बा गोबां इनसिडेन्ट जानायखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो जोङो खावलायगोन जे जोङो हार्डवर्क खालाम कन्टिनिउवास जोङो कनसेन्ट्रेसन स्टाडियाव जों था आरो बिनि फिथाइया निस्सय पजिटिभ जागोन आरो बे फिथाइया गावनि जिउनि थाखायनो जागोन बेखायनो जोङो खावलायगोन जे बयबो जाहाथे हार्डवर्क खालामो आरो फैबाय थानाय समाव जोङो बांसिन बिबांनि जोङो स्टुडेन्टफोरनि जि पजिटिभ रिजाल्ट जों बेखौ मोननो हागोन